2024 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों आनजाद होगिरि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ खौरां मेलनि गेजेरजों गाहाम हामलायथि बावहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया। दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि टप 10 मासियाव आवग्रिनो हायोब्ला 1 लाख रां होगोन होननानै फोसावदोंमोन। नाथाय आसाम सरकारा देग्लाय बेखौ होनाय जानाय नंला होनना फोसावफिनदोंमोन। आसाम सरकारा जुदि बेखौ होनाय जाफिनो अब्ला बे 1 लाख रांखौ होनाय जागोन। 2017 मायथाइयाव बर' बिजोंनिफ्राय सासेल' टप 10 मासियाव मोननो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो होनाय बायदियै बर' बिजोंनिफ्राय गिबि 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनाय जायो। बेबायदिनो देग्लायबो बे बान्थाखौ होनाय जागोन। देग्लाय बर' बिजोंनिफ्राय गासै 14,932 फरायसाफ्रा आनजादाव बाहागो लागोन। नाथाय थांनाय बोसोराव 16,597 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेबायदिनो बोसोरफ्रोमबो बर' बिजोङाव आनजाद होगिरिफोरखौ खमायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। 2006 मायथाइनिफ्राय सोलोंथाइ बोसोर बसनायनि उनाव 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि हाबा मावबोगासिनो। गोबां बिमा-बिफाफोरा बर' बिजोङाव फरायहोनाया खम जालांबाय। बेनि जाहोनानो सरकारा फरायसालिफोराव नांगौ रोखोमनि फोरोंगिरि थिसना। दिनै बड' पर्टेल खौरांनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि गायमाख' बड'फा हाउसनिफ्राय 2024 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय HSLC एबा मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय बा मेट्रिक आनजाद लिरगिरि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनिसिम गाहाम हामलायथि जासिहरबाय। मिजिंथिदों बे आनजादाव जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा मोजाङै मोजां उथ्रिसारनानै गावबा गावनि थांखियाव सौहैनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। लोगोसे बर' हारिनि सासे सुबुं दोन जागोन बेखौ जोङो मिजिंथिदों। लोगोसे दुलाराय बर' माहारिखौ जों फोरमायथिनो लुगैदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि टप 10 एबा 10थि मासियाव आवग्रिनो हानाय बेयाव सोरबा बर' बिजोंनिफ्राय आवग्रिनो हायोबा 1 लाख रां होगोन होननानै जों फोसावदोंमोन। नाथाय आसाम सरकारा देग्लाय बेखौ होनाय जानाय नंला होनना फोसावदों। जुदि आसाम सरकारा बेखौ होनाय जायो अब्ला जोंबो बे 1 लाख रांखौ होनाय जागोन। मानोना दिनैसिम बर' बिजोंनिफ्राय 2017 मायथाइयाव सासेल' फरायसाया बे टप 10 मासियाव मोननो हादों दासिम मोननो हादों। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो होनाय बायदियै बर' बिजोंनिफ्राय गिबि 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जों होनाय जायो। बेखौबो देग्लायबो जों बेखौ होनाय जागोन। दा बेजों लोगोसे देग्लाय बर' बिजोंनिफ्राय गासै 14,932 फरायसाफ्रा बाहागो लागोन आनजादाव। बेजों थांनाय बोसोराव 16,597 दंमोन। थांनाय बोसोरनि कम्पेयार नायोबा देग्लाय 1,661 फरायसाफ्रा खम जादों। दा बेखायनो जोंनि बर' बिजोङाव मेट्रिक होनाय अनजिमाया बोसोरफ्रोमबो 1,000 मालाबा 1,500 बा 2,000सिम जों खमायबाय थानायखौ नुदों। दा बेखायनो बेजों लोगोसे आं साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनखौ बर' बिजों फरायसालियाव फरायहोनो थाखायबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। प्राइभेट आरो सरकारि मोननैजों मिलायनानै 14,932 फरायसाफ्रा देग्लाय बाहागो लागोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोबां फरायसालि गिदिंबाय आरो 2006 मायथाइनिफ्राय जे सोलोंथाइ बोसोर फसंनायनि उनाव 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि हाबाफारि मावबोनायनि उनाव जों मिथिबाय जे गोबां जोंनि बर' बिमा बिफाफ्रा बर' बिजोङाव फरायहोनाया खम जालांदों आरो बेजों लोगोसे सरकाराबो जोंनि फरायसालिफ्राव नांगौ रोखोमै फोरोंगिरि थिसना नांगौ बायदि समाव बिजाब हरा आरो बेजों लोगोसे जोंनि भेन्सार गोबां फरायसालि दं बैफोरनि जेंनाखौ फोसाबनानै होआ। बैफोरनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा लासै लासै खमायबोबाय थादों। दा बेखायनो बयबो सांग्रां जानाया जोबोद गोनांथार। बेखौनो खावलायगोन साफ्रोमबो बर' बा साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे आनजादखौ मोजाङै मोजां गावनि बायदियै गावनि मेलेमजों जाहाथे लिरनो बयबो नाजायो। गुबुन गुबुन बोसोरफ्रावबो नकल हमनानै जेरै एक्सपेल खालामनाय जों गोबां नुबोदों। नाथाय देग्लाय एसे सरकारा गोब्राबै मोनसे राहा लानो नागिरदों। बेखायनो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे बै थासारिजों मोगा मोगि जाया बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे जों सरकारखौ खावलायगोन दि जाहाथे आनजादखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हायो। मानोना जोंनि फरायसाफ्रा मोनसे गोब्राब नाजानानै मोनसे थांखि लानानै फरायो आरो बेनि गेजेरावनो जुदि मालाबा सोंथि बिलाइया लिक जानानै बा सोरनोबा जुदि भाइरेल जानानै जुदि थायोबा फरायसाफोरनि गोसोआ बायो। दा बेखायनो आसाम सरकारजों लोगोसे जोंनि
साफ्रोमबो आनजाद माने सामलायगिरि आनजाद नायदिंगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे आनजादा खोब मोजाङै जाहाथे जायो, जेबो जेंना जेंसि गुबुन बोसोरनिफोरबायदि जेंना गैयालासे मोजाङै मोजां जाफुंसारगोन जोङो बेखौ खावलायगोन। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।